ते अबबायखेनो जों मबाइखे वाइथाम ओंखा बिनि कक गोथांनो सोलोंलायनानै नतुयै नायनायखा हंके आं साकनो अबहायनो मा दंगो मिसरुम मासा नक गान्तियो हाबै गोबांमा मानै चाचाओ बांखार इतलांगो सालसाखे देक कतरमा नुखा बो आ देक न तालांगि मानि एफानो आ देक नि मानैनो थकजाक मानि बागै आ देक न बांखारना मुसंजाखा हायनि बागै बो बांखारनानि नायखा अबहायके बो पाइति पाया तैखे दागारै तंमानि हाय वाइसा सतनै तंमानि हाय वाइसा ओंखोना आनि बागै तामनि बागै हिमालय आं जे टपिक न हनसिनानि जे टपिक न आं चूज खालायखा अब बेलायखेनो ताबुक नि मलो ओंगै तंमारक बाय नांलायजाक ते बररक अबनो बिसि सानानि नायथाया गोजा हायनि बागैनो आं जे मानमानि काइतरनि सुवार बायख्लायनाय आनो जे सुवार मानि न थेपावै दा मानो हनैनाय आं मनो चूज खालायखा आबंखा हिलिंग एंड डेलिवरेंस कुलुम कसा हामिया हामरमानि ते फला हामियानि याकनि yok mani जों अमनो तैनाय थांनाय वाइनि सेसनो जों सालायखा ते आरो आसक बरक तंलिया सिकांनियो किसा बरक ओंखा उल आबनि उलो हंके बरक ओंलिया के तिनि ता किसा बांथे ते ओंखा पुइलाव जे मानजाक नायरक नि थानियो ताबुक जों सामानि जों ताबुक जे सालायमानि अरा थांका हंके किसा गेप दं रखसिनाय ते तुमुंग न नरक आनि आ नोट्स न फॉलो खालायखा हंके आबो मानजु जाक मुं माननाय आरो आं कयना मुचुंगो पिटार न अर नुगिया बनो आं रहरखा वो आउटलाइन्स दा हनसिनाय नोट्स दा हनसिनाय अमनि अबनो तै जे आं कक सामानि अबनो सैमानि दंगो अबनो आं शेयर खालाय रजाक नरक इच्छा अबनो नायदि हंके तुमुं अबनो तैनायते किच्छा सानानि सोंनानि एबा खेबा अबनो आं अबहायं जागो नै तंखा हंके आनि नोट्स आनि व्हाट्सएप नंबर दंगो आरो नरक उबो खालायमाननाय नरकानो सोंगिमाननाय आं जे आनि थानियो काइतर सुवार मानि बाय आबनो सानानि बागै आं चाइतो गानो जों सिकांगो हामिया हामानि कग्रकनो तै ताबुक आबहाय उदा ओंखो आ कग्रकनो तैनाय मजमो सालायखा हंके आ जागाओ ओ डेलिवरेंस एबा खेबा फला हामियानि याकनि yok मुंनो तै हंके आरो खुरसा जायगाखौ थांनायाव आं अबनो तैनाय सैनानि हनै जेफ्रो आं चाइतोगो नायमाबा ताइबोसो नांखो ताइ वाइसाले सालायना नांखो म हायनि बागै तिनि डेलिवरेंस एक्जेक्टली इंगलाक डेलिवरेंस इनके साबनि आरनि जों वानसु आबो जों फला हामिया मताय हामिया आबरकनि याकनि न तैनाय जों तिनि सालायनाय हंके आबनि बागै न साबनि याकनि नै हंके न जों आ फला हामिया evil spirit demons unclean spirit रकनि हंजागो आबनो तैनाय से सालायनाय हंके साना थांगा हंके अमनो एंजियोलॉजी एबा केबा डेमोनोलॉजी रगो से आबनो खबजाक मानि कलायनाय चिनि केना आरि शयतान बाय जों नांलायना थांके बिनि थानियो बबो हाय मानै दं बो बोसोग्राक बनो बबो जागाव जोंनो एटाक खालायखौ आबनो तै जों साविमान थाय दंगो एलेमबागो जों अबनो नुगो चिनि केना आरि रकनो जों सिगांनो सायमानानि नांगौ
जेफोरो इजिप्ट नि सिमी काइतर बिनि बररकनो समायनि हाव तुबै फायो आ समायनि हाव हाबनानि सिगांगो आ समाय हाव साबो टं नायनायनि बागै स्पाइ एबा केबा नायजोमनाय रहरमानि नुगो हेंकेसे बरकनि आरो बरकनि फान बुबोहाय बरक बुबो तैखे टं चा हिम आब्रकनो साविमान खांके बरक बाय नांलाय थानियो चिनि चुगो हामो हायनि बागैनो जों आबनो तैनो तिनि सालायानो जरा बोसोक नानो आं साइमानिया तामखे जतनो yok jakmang tini tei mungsa samungo gedaljak tonglak abo hai borokno phaibai khena khalogoi kisa जों सोलोंलायानो आं थाइसिंगनो साका मुइस्रुम माइतेक बांखारना नायमा हायसि अरो आनिसाय ताकिसा सिजाग्रक दङो चिनि ताकुक आलबार्ट सं केतो बरक तो ताइगो अबनो एलाबरेट खलाय साइमानाय बरक फ्रेश थियोलॉजी ग्रेजुएट रकबा हायनि बागै बरकनि थानियाव बो खोनानानि जों नायानो चिनि कपाल गाहाम चिनि बिसिंगो अहाय बरक दङ आं वान सुकमानि हिंके तिनि पास्टर सुरुसो दङानो हनै दंमाने तिनि गोरों गोरों जागायाव के पास्टर एप्रिसिएशन डे दा तामहनै खलायजागै दङ पास्टर रकनो हामबाय रोजाकनाय साल चिनि मथानो नायनाय चिनि जोंनो मरकनाय इनका पास्टर बरकनो हामबाय रोनानि साल हनैनाय तिनि खलायजागो आं वान सुकमानि पास्टर नो नुगानो हनै पक्रे बरकनि सामुंगो बिजिं बायमानि बागै बरक करिखिना काइतरनि कोगो हाबनानि सिगां फायदि हिंके बिनि थानियाव सिंकिसा खरक बमाना बुग्रानो हामबाय निनि हामारिनि जारिनो जों अरो निनि हामारिनि कोकनो सोलोंनानि निनि खायरुकमानि कोकनो सोलोंनानि नि फायो नों जोंनो साइसम सुसुखे कलांगिया निनि फलाक्थार जाक जिनि थानि जत्तनि थानि ननो पयता क्लाइनि रकनि थानि हायनि बागै निनि कक थाय निनि एलेम्बाग जोंनो रजाकनि बागै अ एलेम्बागो जोंनो फोरोंमानि कक रकनो जों सोलोंना हानि फायो आफा निनि बोसारकनि बिसखाङो आं दिनैनि बाइबेल सोलोंमुंगो दैथायना हानि बासाजाक निनि सुवार फान कुप्लुंखे रोजादि जिनि बोखानो आयां उयां खलायनाय आबहाय मताय हामिया फला सित्रा रकनो नाजारेत जिसुनि मुंबाय हाकसाल खलायदि तयाफा नों फोरोंना नायमानि हायखेनो फोरोंलाय माननानि नों खोनारना नायमा हायखेनो खोनालाय माननानि आहामारिनो रोजाबि जिनि बोखा आयां उयां थांयादै जिनियाव सागलेंजाक बोसाग बोखा बेबागियाफारो आबुनि बुग्राले नों सेबा आ मुं कतर मुं कुचुक मुं जिसु मुंगै जोंयाफारो आमेन दिनिबो आं सिगांनि हायखेनो आंनियाव नोट्स नो आं फलो खालायनाय आंनि मो सारमन बया मेसेज बया आबो हायखे आं प्रिपेयर खालायजाक दिनि नरकनि थानियाव आबो टंखा हांखे नरकबो फलो खालायमानाय पाइथागो हांखे आबनो तैजों सालायनाय जों साखामिया तै मताय हामिया रकनि याकनि yok मुंनो तै सोलोंलाय टंमाबो बाइबेलो शयतानो बेमुकनि याफां हनै साविमान लायखा नरक आनि कक थायो कक बरक किसा जुदा खलायदा खोनानो सायमानिया आं जे मानसा कक बरक गोख्रों सानानि चाइतगो हायनि बागै मानिया हांखे सोंदि आबो तामो माने बेमुक रक माने बुचिया रक बंनि मानो दो बेमुक हांखे डिजीजेस नि सामानि बाइबेलो शयतानो बेमुकनि याफां रकनि साविमान लायखा आबो जों लुक सिमानि कटमा काहामनि 13 नि 16 ते सामुंनि chapter 10 verse 38 drogo जों नगो आबनो सिगांनि सोलोंमुंगो तै सोलोंलायखा साखामिया हामनानि तै मताय हामियानि याकनि यकनानि साखामिया हामनानि तै मताय हामियानि याकनि यकनानि आबो मुंननै न शयतानि याकनि यकनानि हनै वानसुक जागो फियाबा एलेम्बागो काहामखे काइचमै नायखे शयतान एबा सैतान मताय हामिया
evil spirit unclean spirit demon hini sajakmani abo juda khe nukjago chini kok borogo jora jora abono no shaitan abono no phola hamya le hunjak ya mutai hamya o kok thaino hepajakha abono theology angiology demonology rogo phorongjago जों आबरकनि बिसिंगो चेथ्रयै सोरंगै मानया फानो एबा खेबा फिक्लाय फिसका काहामके चेरै मानलाया फानो मताय हामिया फला हामिया बाय शयतान एबा सैताननि बिसिंगो फेरलाय मुं तंमारकनो ते आबुनि या फांया रों तामो आबरकनो तै अरक किसाले खुरसाना नांगौ इनकेस जों अ सोरोंलाय मानि आबनो तै किसा काहाम क्लायनाय बुजिलाय माननाय चिनि सोरोंमुंगो आबहाय रकनि याकनि यकनानो तैसे जोंखे सोरोंथाय सोरोंमाव दुलजाक तामनि माले डेलिवरेंस नि साखांके आबो अ मताय हामिया रकनि याकनि यकनानि बाहायके यकनाय तामख्लायनाय आबनो तैसे सोरोंनाय नांगौ आबनो आंगो साविमानो हायफानो अ मताय हामिया रक तामो बबो हायके सामुं तां आबनो सेसों तिनि सोरोंलाय सिनाय तामनि बागै हिमालय चिनि केना आरि अ शयतान एबा खेबा मताय हामिया बरकनो जोंनो केबेंगै काय तर बाय चिनि हालगो तै चिनि ख्रिस्टियान लांमाव देरारनानि नायो हायनि बागै बरक साबो तामो जों सावि मानलायानो आबो बातामो आबुरा सानि हिमादा आयां बोस्लायकारि फुनुकनाय हिमादा पद्रेपद आबो जों सावि मानो जों आमताय हामिया रकनो तै साविमानखे आबुनि यक मुंनो तैसे स्राय-स्रायके साविमाननानि लामा अंगो शयतान साबो तै बुरनि फाय शयतान साबो तै बुरनि फाय हिनि जेफ्रु जों चिनि वानसुक मुंगो फायके हंकेनो शयतान हंके आबो कायतरनि केना आरि आसुक जरानो साविमानो अब हायनो जों मथारगोबो फोरोंजागो हंके बाक्सा ब बुरनि फाय आबनो साविमानिया जिसायानि chapter 14 verse 12 निसिमी 14 तै इसाइकियल chapter 28 परि नायखांके शयतान बबो हायतंग मानि आबो बुरनि फाय आबनो जों काहाम के नुकनाय ब कुंचुकमानि बागै कायतर बाय तिखलाय रहरजाक मानि आ एंजल से एबा सुवारी से आं बाइबल वर्स रो कलक कलक के पढ़िलिया मनो पढ़िनानि बागै साक साक बाइबल नाय खांखे नरक स्राय स्राय के सैमानाय चिनि जरा साक बांगियाबा अ आइजायानि chapter 14 verse 12 नि सिमी 14 नो ते इसाकियल नि chapter 28 नायखे अ शयताननि चेंमुं बा याफां यारों जों नुगो तै तामनि बागै ब शयतान हुनजाखा आबनो जों साविमानो शयतान तै सुवारि ताबुक जों सानानि थांखा हंके आबो गुबैनो दंगो हनैनै जों मा पयत ख्लायनाय तै उककनो प्रुफ ख्लायनायनि बागै आं नरकनो मुंसा ख्लायमानिया कायसानो तुमुं नरक बाइबल नि ककनो पयत ख्लाय याचाखांके शयतान दंगो अककनो मा याचाकनाय तै अककनो पयत मा ख्लायनाय अबनि प्रुफ नंखा एलेमबाकनो पयत ख्लायनानि गुबुन तंथारनि बिजाब एबा खेबा धर्मशास्त्र रगो सैजाकनि आ शयतान बा इविल स्पिरिट आबो बाय बाइबेल साजाक आबनो फेरलायमुं बेलायखनो नुकनाय हायनि बागैनो जों बाइबेल सामानि आ शयताननो जों पयत ख्लायो अ शयताननो पयत ख्लायो हुनमानिखे शयतान तंमानि ब बाहायके चुकनो हानि कारियै तिख्लाय रहरजाखा बिनि उलो तामंनाय आ साजाकनो जों पयत ख्लायो समायके सामं yang hempano
bijab kaisiniwo tei smai ketaloke jotto bijabono soitani kok sajago hingke जों सैतान tongmani no poito maklainai tamni bagi hinmale जों elambak no poito klayo jisu bai thango सैतान ni kok no tei sabo norok mathai simani kothma kahamni rem chi thamni tang tham chi chuku evakeba 39 te Luke chapter 10 verse 18 chapter 11 ni verse 18 no bohai no a सैतान ni kok no jisu bai thang samani no pori hui mannai abo haikeno जों सैतान tongo abono जों poito maklainai सैतान botamo hingke सैतान khoroksa tongo tei abo bini Satan is a real personality जों abono accept maklainai tei bini simung tongo bini intelligence tongo abo 2 Corinthians ni chapter 11 verse 3 o naike जों nuknai bini simung tongo bini wansuk mung bekha eba emotions tongo abo funuk jakmani chapter 12 verse 17 no naide bini intelligence tongo bini emotions tongo te bini muchung mung tongo bini wills rok tongo abono जों 2 Timothy chapter 2 verse 26 o naike nuknai bini muchung mung tongo bo chaya khlaima bagai kaitor bai majra rajak khoroksa thaisingono saka bini bo folungmani eba kheba kariui rohorjak mani hingke pungchuk mani bagai haini bagai bo kaitor bai majra rajak khoroksa bo haino manai khonai eba say like it's not think abo mathai chapter 25 verse 41 pori naike srai ke nuknai bom mungsa manai khonai ba takjak matai chok asuk rjakya bo kaisa abo spiritual beings no bo spirit eba kheba phola phiaba सैतान bo khoroksa snamjakse bo snamnai saya Ezekiel chapter 28 verse 40 no abo naikhainke chengnugo bo kaitor bai snamjakse aboni bagai kaitorni tongsuar eba attribute bini tongsuar ngi mania kaitorni je tongsuar eba attribute abo सैताननि tongsuar bai gothogei mania aborok ngkha bini omnipresence, omniscience, te omnipotent, kaitorni tongma hai, bini kurui. Haini bagi सैतान kotorya. Bo borok ni slai phanswar ganang kheles namjak. Eba kheba borok ni sai bini simung phanswar tongo. Aba haikeno bos namjak. Bobo kaisa pholase bo cherub bodolni klayo cherubim te seraphim hinainai sing elembago nainai kenugo kotor rokni bisingo hinke epis ni chapter 6 verse 11 12 Ezekiel chapter 28 verse 14 rogo naikha hinke bo cherub bodolni eba kheba cherubim ni a bodolni suari hinainai bo sajago ba hanjago bo swari rokni berek puchukuk berem ni swari abo जों Ezekiel ni no chapter 28 verse 12 naike जों nogo aboni bagino bo kaitor bai kariui rohorjak hunphano bini phan swar tongmani bagai bono tabuk bo omol ni mutai eba kheba the god of this age hini hinjago tei tamo nokhani mutai obahairok nokha sakani mutai aba prince of the power of air neinai hanjago abo epis ni 2 rogo naike nogo omol ni mutai bo tei nokha sakani mutai omo elembago sawo bo kaitorno tei kaitorni bororokno kebengo bono elembago devil
एबा केना आरि हनै हिनजागौ आबो जों फुनुकजाक माने चैप्टर 12 verse 10 नायखि नुकनाय बिनि तंमुंनि बागै एलेमबागो बनो दाल बिदाल बुमंग रहि नुंजागो एबा सिनिर जागो आबो फर्स्ट जन नि chapter 5 verse 19 के बनो तामहन evil one एबा जोंहा ककनो यूज खालायलिया थेमरां आबो हाय नै हिनजागो एबा केबा शयतान नि आजागाव होनका ते बनो बेलकनाय सा एबा केबा टेम्पटार्स नैनाय हिनजागो फर्स्ट थिसलनिकि नि chapter 3 verse 5 नायदि अमंखा बिनि तंमु बुथारनाय एबा मर्डरार बहनै बनो हिनजागो जन chapter 8 verse 44 बनो लायर्स बहनै हिनजागो ताताल जहननि chapter 8 verse 44 अमंखा बिनि तंमुंग रक ते सुमसक खलाय तंनाय हनै हिनजागो बनो फर्स्ट जननि chapter 3 verse 8 बो बिनि सामुं सारना बागै साकनो पद्रे पदके मूल फिलिमानो जराव बो चिबुक इंगो फुनुकजाक मानि chapter 12 verse 9 नायदि किरिमा सिंसा ड्रागन इंगो फुनुकजाक मानि chapter 12 verse 3 नाइथकमा पहरनि सुवारि इंगो 2 Corinthians नि chapter 11 verse 14 ओबो हायके बो साकनो स्लाय फुनुगै मानो तामतामुंगै मान बो चिबुक किरिमा सिंसा ड्रागन नाइथकमा पहरनि सुवारि ओबो हाय इंगै मानो इनके आउ चिबुक इंगै मानो नि हिमानि ओबो उ ताबुक चिबुक इंगो नै जों माने ताबुक चिबुक नुक माना चिबुक इंमानि आबरकनो एक्जेक्टली सामायाना हने आंखौ वानसुगो आबो इदेन थाइब्लंगो बररकनो लामा करर नानि हनि फाइप्रो आबो हायके इंमानि बिनि कैरेक्टर न हनै जों मा हनसिनाय ते हिब्रु बाइके बिनि मुं हेलेल नि हिनजागो काइतर बिनि सुवारि रक नि बुमुं सामानि ओ जतनो एल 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 बाय पायो नायदि गाब्रिएल राफाएल के बिनि हिंके हेलेल बनो इंग्लिश बाय ट्रांसलेट खलायपुरो कक्स लायपुरो लुसिफर नैनाय ट्रांसलेट खलायजाका सयके बिनि मुं हेलेल शयतान बुस्थुमजाके शयतान बो बुस्थुमजाका बवाइसा बुस्थुमजागि पाइजाकसे ते हाइन हाय बुस्थुमजाकफिनाय शयताननि यांगे हनफानो वाइ द बुस्थुमजाका ते थुमजाकना बागै नासिंजाक ताबो बो चुकनो हाव तंगै या फांनि सुवार गोनांखे तंमारक गमाखा जोंहाबो इसेकियेलनि chapter 28 verse 16 नायखेंके जों नुकनाय खरकसा परिला इसेकियेल chapter 28 verse 16 बो बिनिया सुवारनो गमाखा चुकनो हाव तंफ्रुनिया सुवारनो Ezekiel chapter 28 verse 16 आजागाव बनो कारी रहरमानि कखनो साव बिनिया सुवारनो आजों सजाक मानै रकनो एदेन थाइब्लंगो एबि बाय आदमनो फेमलगै सुमचगो खिक्लाइमो ल बिनि बागै बुसनि ककथाय साजाखा आबनायदि याफां बिजाबनि chapter 3 verse 14 by 15 no sajago bini abus ni kok te cruz hakawo hanke
बिनि सेंट्रल जजमेंट खालायजाखा आबो जहननि चैप्टर 12 verse 31 नुकनाय आ जागा बनो बिचार खालायजाखा बा बुस्थुम जाखा ते कैसा हंके टेक्टोनि मोलो बो ओ हावो खिक्लाय रहर जाकनाय आबो फुनुक जाकमानि chapter 12 verse 30 no सावो आबो बाक्सानि पॉइंटो बायानि पॉइंटो गथ गया बोंगी मानो आबो ट्रिबुलेशन पीरियड बनो ओ हाव खिक्लाय रहर जाकनाय आकक सावो ते बीसी सासाय एबा 1000 year बा मिलेनियल चेंगनानि सिगां बनो हाकर खावि तनजाकनाय नै फुनुक जाकमानि chapter 20 verse 2 सावो ते नखा बीसी सासाय एबा मिलेनियम आबो पाइखा हंके जरा पाइखा हंके बनो हरनि लेको मलब्रुमनि बागै खिक्लाय रजाकनाय नि फुनुक जाकमानि chapter 20 verse 10 साव बिनि सिगां बायरानो ताम खलायनाय खलायजागिया पाइजाक समायकताल वाइनि दासा बुग्रा जिसु बिनि बररकनि बागै सासरुमानो साव सासरुई तंमानो साव एबा केबा सिनि बागै काइतरनि थारिन सुरि तंमानि न जोंनुगो रोमनि chapter 8 verse 34 हिब्रुनि chapter 7 verse 25 बो चिनि बागै काइतरनि थानियो अस्पयतानि याकनि फियोगै तंनानि बागै आफा काइतरनि थानि सासरुई तंगो बो आफानो बिनि बिसारकनो सयतानि याकनि कातिरुई तंना बागै सुरियो जन chapter 17 verse 15 पयतो खलायनाय रक ओबनो सिथाय जरावो काइतर बिनि बिसारकनो मुंसासो फोरोंना बागै शयताननो सामुंगो थेबावो जब ते पल नि लांमान नायदि आबो 2 Corinthians chapter 12 verse 7 नि सिमि 10 नायखा गे जों नुगो ओ शयतान बाय जों सप्राक जागो बा हामिया खलाय जागो नि हिनफानो हिनमाव फानो आबो काइतरनि कनसेन्ट एबा काइतर से बनो खलायरुई तंमानि बागै इंगो शयताननि फाननो किरि तंयावै काइतरनि थानि से बेबा याफारै कप्लाइं नामा नायथाय जुदा chapter 8 जुदा verse 8 by 9 आबसो जुद अब हाइकेनो शयतान बाय चप्रक जागिया तैखे जों सिसावै तंथाय 1 Peter नि chapter 5 verse 8 तो साव काइतर जोंनो काटिजाकनाय मानै रोखा जों आबनो सामुंगो फोनांथाय इपिसनि chapter 6 verse 11 to 18 no आक मानै नांलायनायनि बागै रोखा शयतान बाय शयतान न केबेंगि बाचानानि बागै ताबुखे फायदि जों ओ मताय शयतान न तैतो किसा सरंलायखा तेबो बिनि बनो तै साइमानानि नांगो जों आसनो इंसितन तामखे ताबु पाइकैसा वो थांसिनाय आबुंखा मताय हामिया तामनि बागै हिमालय शयतान तै मताय हामिया आबो जुदा मानै demons ni ma by Satan halal by or shaitan demons diamond oborok ni pherlai mungtongo abno tibo jeng kisa sawin manna ni chaitok lainai phaidi hinke matai hamya eba phola hamya demons ni ya phangya reng abo asuk srai insugya bible abono tei dal bidal sajagi tongo eba abo no teinai poitok lai mungtongo शयतान सुमसक खलायफ्रुओ बो साइसुं सुमसक खलाया तामखे बंखा आबर बखरक बिनि लगे गोबांमा सुवारि रक दंगो हाके शयतानि लगी आ सुवारि रक बो काइतर बाय कारवि रहर जागबायखा 1/3 of angels नैनै बाक्स सावो बरक नंखा आ मताय हामिया एबा फला हामिया रक हनैनै जिसायानि chapter 14 verse 12 निसिमि 20 Ezekiel 28 verse 11 nisimi 19 aro okok sajak tongo Mathai 12 ni 26 oke shaytano matai hamia rokni bokrok ni hinjago eba phola hamia eba keba o demons baksake sawo yafang eba keba Genesis chapter 6 verse 1 to 6 o kaisa samani tongo aro tamnisa kaitorni besarok bai bororokni besarokni bisingo
sak malai mani a borok eba a borok dah hansinani a mani to ya abo giants ngkha ni hinjago suari rok ni sawo baksa abo kaitor ni suari rok ngkhana baksa ke kaitor ni busa ni no abrok borok ni busa rok na naithok nugui borok bai tongkha chakha ke borok ni busa ngkha ge abrok no a ubong khna ni sawo ge borok theimani ulo borok ni phola hingke mohai demons ngkhana ba unclean spirit morok no ngkhana mutai hamya ni sajago baksa ke abono kaitor no kirinai set ni bosong bai kaitor no kiriya kain ni bosong ni bisingo kailai ingmania busarok ni hinjago anakim rok phano hinsidi aborok phiaba yakhang 6 ni 4 kaitor ni busarok ni sajakmani abo job ni chapter 1 verse 6 o sajakmani bai sui nai khangke gothogya tamni hinmale set ni busarok dadak sidak ba dadak didi kaitor ni buskango basawi mania borok ni mania abo hingketo abo hai kaisa wan sukmung phayo tei kaisa poito tongo abo ongkha adam ni slai sekango mungsasik pre adamite race eba kheba abo hai mungsasik tongkhana aborok matai hamya ungi thangbai kana ba matai hamya borok ni kholarok nungkhana hani sajago yapang 1 chapter 1 verse 2 by 3 o kokno abono azora ngkhana hani hinjago tei Jeremiah ni chapter 4 verse 23 26 o bisingo naikha henge abo bai krungrui mungsase tongmani ngkhana hanai poito khlai mano abo gap theory rogo phaina nangsinai phia pre adamite race kaisa tongkhana abo bisik abo sing lekha bai abo bisik kuti bosor sekangni kok abo hai rokung khana azorao kaitor o hayung no universe no sokomoi paikana azora rokni aborok no matai hamyang khana obai khlainai poito khlaimani bo tongo je sapano ngthun tamuke tole tongo abule poito ma khlainai o mungthatam laino sanai rokno borokni a samani no borok proof khlainani bagai elambak ni kokno no thepao borokni bere matai hamya rok tabu baksake khajak borok samung khlaimania active ya abo second Peter ni chapter 3 verse 4 dei Judah ni verse 6 o naikha hingke abo nuknai o matai hamya rok tabu khajak tongo khajak borok samung khlaimania tei baksake hasaka o samung khlai tongo tei beba kothoma kaham bijabo matai hamya rok ni kok sajak tongo mar tei samung bijabo sajak tongkho matai hamya rok ni kok no tei o matai hamya rok borotong baksake nokha sakao tongo Epis ni chapter 6 verse 12 naidi baksake khajak baksake nokha sakao baksake oha sakao tongo demons rok